गेजेर गेजेर गैयानो सम गेसें जादों गेजेर गेजेर माबा दै लोमनानै थैख्ल'नायफोरा। हाय लोगोफोर, जों दायो आरोना फोथाराव बेरायनो फैदो, माइ नायनो फैदो लोगोफोर, माइफोरा माबायदि जादो नायनो फैदो। माइ फोथाराव फैदो लोगोफोर, माइ नायनो। नै माइफोरा गोजौ गोजौ जाजोब्बाय लोगोफोर, नै सोमखोर सोमखोर, बेफोर जोंहानि माइ। माइया मोजां जाबोबाय आरोना लोगोफोर, सोमखोर सोमखोर जाजोब्बाय। नै लोगोफोर गोजौ जादों माइया। मा होनो इखो रनजितसो होमबा? नै लोगोफोर मा होनो इखो नै लोगोफोर इयो मा होनो रनजित माइ। बेखिनिया रनजित, बिबार बारसिगोन। बेखिनिया रनजित आरोना लोगोफोर। ओमफ्राय आरो बैखिनियाव फिथाइ थायबाय, मा होनो बियो फिथाइ थायबाय र' आं दिन्थिनो नोंथांमोननो। फिथाइ थायबाय दं ना, बरिया जादों। नै लोगोफोर जोंहानि माइया फिथाइ थायबाय बेखिनिया। नै लोगोफोर मा होनो इखो कमल माइ फिथाइ थायबाय लोगोफोर। बेखिनिया कमल गोजा, बेखिनिया सोमखोर मिथिंगा गोदान महरजों। फिथाइ थायबाय ना लोगोफोर, कमल माइखौ मोनजासिगोन। माइया आरोना माबा गैयानो, दै लोमनाया थैख्ल'दो गेजेर गेजेर, गेसें जादों। ओमफ्राय नै बेफोरो रनजित, रनजितआथ' दानो ओंखारथ'वा खोमा। गोदान महरजों